फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थियारि हान्जाफोरा फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनाय नुनो मोन्दों। बे बिथिङाव बिटिआर हालामनि मैखोम बेरेखा हान्जा बिपिएफआबो उन जानानै थायाखै। बेबादि समावनो दिनै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय राङापारा गामिनि गिर्जायाव ख्रीष्ट सिबियारिफोरजों आरज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लायो। बेनि उनाव फायलागुरि आरो सिमलटापु ओनसोलावबो दावबायफैनानै रायजो राजाफोरखौ लोगो हमनायजों लोगोसे हान्जानि मावथि सोद्रोमाफोरजों फैगौ लकसभा बिसायख'थिनि सोमोन्दै गुवारै सावरायलायो। गुबुन फारसेथिं गसाइगाव ओनसोलनि दाब दाब जायगायाव रायजो राजा आरो हान्जानि मावथि सोद्रोमाफोरजों सावरायनाय उनाव साबकाटायाव इस्लाम धोरोमारि सुबुंफोरजों इफ्तार खालामनायाव बाहागो लायो। दिनै आङो गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव मोनथाम जायगायाव गिदिंदों। प्रथम आङो बै राङापारा होननाय गामियाव थांदोंमोन। प्रथम फार्स्ट प्रग्राम बियो। बेवहाय ख्रिस्टान धर्मनि जिथु गिर्जा राङापारानि मिसन गिर्जायाव आं हाबहैदोंमोन। ख्रिस्टानफोरनाबो दा मुस्लिमफोरनि बादिनो माबा मोनसे सोलिगासिनो दं। गुड फ्राइडेनि सिगां दिनै पाम्प माने सानडे हिसाबै पालन खालामदों आरो बेनि उनाव गुड फ्राइडे फैगोन आरो इस्टार सानडे। जेन' बे चार्चआव हाबनानै आं गोसोखौ गोजोननाय मोन्दों। आदिबासिफोरनि चार्चमोन बेयो आरो बेवहाय जयैनो जोङो बिपिएफ हान्जानि थाखाय प्रेयार खालामदों, मास प्रेयार, जे फैगौ समफ्राव जाहाथे बिपिएफ हान्जाया रायजोफोर लुबैनाय बायदि खामानि मावलांनो हायो बेनि थाखाय बेखिनि खोथा। आरो सेकेन्डआव आङो थांदों बै फैलागुरि गामिनि बाजाराव। बेवहाय फैलागुरि प्राइमारि होनजायो, बेवहाय मिटिं खालामनानै फैदों। बेवहाय मुस्लिम आरो आदिबासि दंमोन। खोब मोजां, पजिटिभ। आरोबाव थार्डआव बैयाव साबकाटायाव मोनसे सिमलटापुआव मोनसे मिटिं जाबोबाय बिपिएफ हान्जानिनो प्राइमारिनि गासिबो गार्जेनफोरखौ लानानै रायज्लायदों। खोब पजिटिभ। बेवहायबो मुस्लिम डमिनेटेड एरिया बे सिमलटापु एरिया। किसुमान गरखाफोरबो दंमोन, बर'फोरबो दंमोन, खम बर' आरो गरखाया खम, मेक्सिमाम मुस्लिम। मथथे एमपि इलेक्सन फैगासिनो दङ। जोंनो बयखौबो नांगौ, ख्रिस्टान धर्मनि मानसिखौबो नांगौ, मुस्लिम धर्मनि मानसिखौबो नांगौ, बाथौ धर्मनि मानसिखौबो नांगौ, जैन धर्मनि मानसिखौबो नांगौ। गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिखौ जों सनमान होयो बिपिएफ दल हिसाबै। आरो आङो दिनै बेवहाय मुस्लिम धर्मनि मानसिफोरजों, इस्लाम धर्मनि मानसिफोरजों एखेलगे इफ्तार खालामदों। आङो एखेलगे इफ्तार खालामदों आरो गोसोखौ मोजां मोनदों बिसोरजों एखेलगे इफ्तार खालामफानो मोननानै। बेयो जाहैबाय साबकाटा। उद्देश्यआ बेनो, बिटिसिआव गोबां जाथि जनगोष्ठी दं, जों बयखौबो समानै सनमान होयो पार्टि हिसाबै आरो बिदिनो मावलांबाय थागोन। आरो दिनै इस्लाम धर्मनि मानसिफ्रा रमजान मास सोलिगासिनो दं। आं बिथांमोनखौ सनमान होनानै दिनै बेवहाय इफ्तार पार्टि खालामफाफैदों। बेखिनि खोथा। लकसभाया फैगौ मे मासनि 7 तारिखआव जागोन। जोंना क'क्राझार लकसभाया थार्ड फेजआव गोलैदों आरो सेकेन्ड फेजआव दरं उदालगुरि गोलैदों। जोंना सेकेन्ड फेजआव दासिमाव मोनसे समस्थिल' जानानै दं। थार्ड फेजआव खिन्थु मोननै समस्ति जागोन, बरपेटा आरो क'क्राझार जागोन। केन्डिडेटआ फ्राय थिग जाबाय। बरपेटाना डिक्लारेसनल' बाखिसै, बेखौ जोङो कयदिन उनाव आल'सना खालामनानै डिक्लेयार होगोन। आरो प्रिपारेसन होनोबा दरं उदालगुरि आरो क'क्राझारनि प्रिपारेसना बिराद मोजां पजिटिभ। जोंनो 1 नाम्बाराव दङ बिपिएफ हान्जानि आरो देरहाखागोन जोङो। जिहेतु प्रमद बर'आ दाख्लैसो श्रीरामपुराव फैनानै फंसे बाथ्रा बुंलांदों आरो जे थांनाय आगुनि सरकार खुंनाय समाव प्रमद हाग्रामा सरकारा घुस लानानै साख्रि होदोंमोन। दा बेनि सायाव सारा मा फिननायगोन? प्रमद बर'आ श्रीरामपुराव मानो फैदोंमोन बेलाय? मा खामानि दं बेलाय? फैसासो लांफैगोन बे गेटनि, बेहा खामानि गैया। जोङो 17 बोसोराव मा खामानि मावदों मावाखै बेनि रिप्लाइखौ रायजोफ्रा होगोन। बास आं बुंनानै लानानै मा जानो, प्रमदआ बुंनानै मा जानो? दिनै
रायजोफ्रा रिप्लाय होगोन जोङो 17 बोसोराव मा खामानि मावदों मावाखै रायजोफ्रा रिप्लाय होगासिनो दं आं बुंनांगौ गैया आरो श्रीरामपुराव श्रीरामपुराव फैनाय माने फैसा लांनो फैनायसो बेना बिदिबा बे गेटआव मा मोनफैदों बेलाय दे सार जोबथा कुइसन माने बिटिसि सरकार मा होनो बिटिसि अफिसखौ सिलिगुरियाव जिरायनानैसो सालायो होन्दोंमोन सारखौहाय बिनि सायाव मा बुङो सार सिलिगुरियाव अफिसाव जिरायालै जोंनि हेडक्वार्टारा क'क्राझाराव बे अफिसखौ जों बानायदों बेहायनो जनानै जों अफिस खालामो दे गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।